बर होग्राफ्रा नै जोंहा बर होनानै फैलायबाय नै बर होखांबाय नै बर होग्राफ्रा सोर बबेयाव होखा लोगोफोर जोंना बेहायनोखा जोंहा बेयावनोखा गोदोनिफ्रायनो बायखा जोंना बर होखांनानै बाजाराव बेरायफैबाय जोङो नै नै आथियाबारि बाजार आथियाबारि बाजाराव बेरायनोसै फैबाय बर होखांबाय आरोना जोङो नै नै आथियाबारि बाजार आथियाबारि बाजाराव बेरायनोसै फैबाय बर होखांबाय आरोना जोङो नै